सुप्रिया चौधरी निनो थांनाय 12 तारिखो और जे बुथ सेंटर नहते बेलुट को चिनी ईवीएम तलां थांफ्रु जे बास तलां थांगो फातानि बरक आ बास तिसाका कारण अब तो इलेक्शन नि कमिशन नि गाड़ी और तो इलेक्शन कमिशन नि जारा जे बुथ नानाय बरक सिम काइमानो कार फातानि बरक कारिखा ए कारिखा का चिनी जारा वारियर्स रक इंक्लूडिंग चिनी सुप्रिया चौधरी बर और तंगमानि एक बरक प्रतिबाद खेलेका या प्रतिबाद खाइपुरुका गोबां चिनी वारियर्स जरा वाइट टेपनि वारियर्स सिक्ला मारखे बुका पुलिस टीआरआर अब माने कल्पनानि बाहर के बुका एकाय खरकसा सुप्रिया बुजाखा एवं बन उकलके खरचा टीआरआर और 9 बेटालियन नि जों साइमाखा एकाय बन थांगे उकलके लाठिरिका अब खूब मनमन्ट तिरपारानि लाई बुमाबो मति गथना गथियाको जे खरकसा बुरि बुसाइ त माने उकलके थांगे टीआरआर लाठिरि माने अब बिलाइ न अब माने खूब दुखजनक सबसे जों म आश्चर्य खा जे त्रिपुरानि मुख्यमंत्री तथा स्वराष्ट्र मंत्री अबनति तीन खाइछपन कक तीन जरा सायाको एकाय अब तो बिनि रेस्पन्सिबिलिटी बसानानि दरकार अलरेडी निर्वाचन कमिशन थाने चिने अरनि कैंडिडेट बरम गनां जे देवजित त्रिपुरा डीएम नि थाने एवं एसडीएम थाने रिटार्निंग ऑफिसर थाने अगथनान्ति कैसा राइट एंड कैसा कमप्लेन रिजाखा तिनी फुंगय कर ताबु सुप्रियानि नगद तंगै नां डीजीपी कक सालायका कासिं ताबु किसुकन फरायखायनो चिन टीडब्ल्यूएफ नि लिडार सुनतलाङै जों एसपी कक सालाय फुंगां एसपी कक सालायका खाय जों जास्टिस नायो गोबां मा जागा गोबां मा बुरि रक अमति गथना गथियो जों अबनि प्रतिबाद खयो सुप्रियानि साको जे गथना दिन खायमाने जों मन सेलेंगो जों मने प्रोटेस्ट खायो एवं जों जास्टिस नि बागै जों लड़ाई खालायनाय जों ताबुक तंगो बिलुनिया एसपी अफिसो जों मा फायमान कारण गावबनो लाई थांनाय 12 तारिखो संमारिनि दिनो ईवीएम मेसिन तुनानि थांमानि जरावो कायसा गतनांगि थांका आप्रुवो चिनि टीडब्ल्यूएफ नि बुखुक तंगो सुप्रिया चौधरी बोआरो बासाय तंमानि ओ एसडीएम ऑफिस बुस थांगो बनो उंगलक तिफाय खरकसा टीएसआर जुवान बनो लाठिरिखा तै गोबां मा बरक न लाठी चार्ज बखायजा आबनो तैनो जों दिनै बिलुनिया एसपी अफिसो अफ सालायनानै खालायगा चिनि लगियो तंगो चिनि बरम गनां एमएलए सार रंजित देबबर्मा चिनि अरो तंगो आनि टीडब्ल्यूएफ फुल टीम डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सह ताइ चिनि अरो तंगो चिनि अरूप देब बबो खरकसा यांगो लाइथांनाय विधानसभा बाथायना डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट टीसीएफ नि जों दिनै अबनो आसास मांका चिनि एसपी साहबनि बिसिंतै खलायो आव दुसिंखा दुसि खलायजाखा बरबुगसिका फियाबा अ दुसिनो दति ब्रक जास खायो रमनानि बागै कठोर शास्ति रिनानि बागै बबो जोंनो सायरो हका जों अबनो नायो जुदि शास्ति दिया हका जों तो दिनै टीडब्ल्यूएफ जों याकारिया जों तो आन्दोलन खायनाय न जों स्रिं स्रिंका आसुबि नासिबि दंला कारण खरकसा बुरै तैसे अबनि बिसिंगो पानो चिनि तिप्रा बुरै बनो खरकसा सला बो पुलिस पार्सन पां तो टीएसआर पानां तो अबायके थांगै लाथि रुइ मानिया बिनि मुंसा बुल करे बार सिं सिं से बासाय दं प्रतिबाद खायमानो जे ईवीएम तलांमानि गारिवो बास गारिवो कैसा निनि नन एडिशन बरकना गारिवो अब बायत बनो थांगै बो आरो जों भिडिअ फुटेज एकदम क्लियर नुजागै दं बो सिं सिं बासाय दं मानसि आरो खासिगै थांगै जेबाबे बनो लाथिरिखा आबो सुंबुरि रक सह्य खायमानिया आबनि बागै तिनी सुप्रियानि ऊपर अंखा तै सालचा तै अन्न बुरि रकनि ऊपर अंगि मानो चिन ऊपर बुंगि मानो आपनि बागै जत दिन पर्यंत आपनो अ शास्ति रियासा जे लाथि रिनाय टीएसआर जोआना लाथि रिनायनो जत दिन पर्यंत शास्ति रियासा जों नायग्राना ताबो बखरो बनो शास्ति रि फियाबरिया हंगाय जों टीडब्ल्यूएफ सिं सिं आसुबै तंगिया जों आपनि बागै आन्दोलन खायलायनाय आसे नि और साउथ त्रिपुरा एसपी अफिस फाइका 12 तारिख गथना जे माने जे पूर्व महरपुर बोराटलिनि कैसा बुथ सेंटरनि आके ईवीएम तलांगि थांमानि एकाय आसमयो 500 फातानि बरन सामानो तियै प्रतिबाद खेलेका चिनि त्रिपुरा मथानि वारियर्स र ताइ चिनि और तंगो चिनि सुप्रिया चौधरी बतंगमानि बचिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि एकाय आसमे तक लाइक अनेक बुजाखा चिनि बर रंनो एकाय सुप्रिया बुजाखा बन त लाठी बरिका जों साइमेका अब 9 बेटालियन टीएसआर खरकसा जुवान काय तिनी एसपी मालायका ब कगरिखा जे अबन इमिडिएटली ब एक्शन थानाय काय जों ब गबेन कक बाय जों खुसिंखा
जे जों नायनाय दा बाखि जों रायजो दंमोन दा आइन दंमोन जों आबो प्रसेस खायनाय एबं त्रिपुरा हिउमेन राइट्स कमिसन जों अबे विषय दा फटेज सह खायो जों आबनो कायसा कमप्लेन दिना इनके बोरि रमनगखा एबं जों एसटीएससी एट्रसिटी एक्ट थायो सुप्रिया नि याक्ट थायो जों कायसा केस इमिडिएटली जों फाइल खायनाय যদি একশনা जायाखै तामुंनाय सर एक्शन नायगोन आइन तो ताबुक नायगोन किसु दय जरमै मा नासिंनाय जों आइननि जेता तंमानि आबो खायना आइननि फात्र जों कुनु सामु खालायग्रा